Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel Assam Police admit माब्ला मोनगोन दा गोबां कमेन्ट्स 15 आगस्टनि उनाव जासिगोन एबा सिगां जागोन फिजिकल टेस्ट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रि-रेजिस्टार लास्ट डेट ABUB कनस्टेबलआव नांगोन तो बिनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय आरो जाय फंबायमोना चेनेलाव गोदानै फैदों आसाम पुलिसनि आपडेट मोनबाय थानो नेक्स्ट लेभेलाव साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट्स मोननो हागोन लोगोसे टिए आर्मि रिलिज जानो गोनां दङ आसामाव गोबांथा बेटेलियनाव पोस्ट दङमोन दासिमबो जाथ'वाखै लकडाउनाव बन्द जानायनिफ्राय दासिमबो जायाखै आरो जेब्ला जायो साडेनलि नोंथांमोना रिलि होनांगोन बेनो जाबाय 1600 मिटार्सल' खारनांगौ आरो बे आपार आसामाव जानो थांगासिनो दङमोन नाथाय बेबो चान्सआव दङ नेक्स्टआव जानायनि तो बिनि सायाव नेक्स्टआव स्टेप बाय स्टेप भिडिअ फैगोन दा जोङो दिनै कभार खालामगोन आसाम पुलिसनि फिजिकल टेस्टखौ 15 आगस्टनि सिगां आरो उनखौ लानानै दा जोङो SLPRBनि अफिसियेल साइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो एडमिटआ बेयावनो मोनखायो दा एडमिटआ मोनथ'नायनि जेबो अफिसियेल नटिसआ दासिमबो गैया दा जोङो मोनसे रेफारेन्स लानांगोन CMनि बुंनायखौ अके CMआ बुंदोंमोन जे जुलाइआव फिजिकल टेस्टआ जागोन आरो बेखौ नायोबा दासान्दि गोबां माने अखाबो हागासिनो दङ अके गोबां अखा हागासिनो दङ दा बेखौ नायोबा फिजिकल टेस्टआ जाथावगौबो आरो जाथावाबो दा मोनसे बाथ्रा बाव एनालाइज खालामगोन जे मोनसे रिसेन्टलि अर्डार फैदों जे एमप्लयमेन्ट अके एक्सचेन्ज नोंथांमोननिया 15 आगस्टनि सिगां नोंथांमोना रि-रेजिस्टार खालामनांगौ आरो सोर खालामनांगौ बेनो जाबाय जुदि 2 जानुवारि अके 2024 नि जुदि 2 जानुवारि सिगां जुदि नोङो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज खालामदोंमोनब्ला दासिमबो एक्टिभानो दङ नाथाय बेखौबो बेनिफ्राय नोंथांमोना रेजिस्टार खालामथारनांगोन बे जाबाय गभर्नमेन्टनि अर्डार बिनिफ्राय मोनसे बाथ्रा जायनाखि 2 जानुवारिनि उनावहाय जुदि खालामदोंबा नोंथांमोना आपडेट खालामनाङा बेनि सोलिगोन माने पइन्टआ बेनो 2 जानुवारिनि सिगां खालामदोंबा खालामनांगोन जुदि उनाव खालामदोंबा खालामनाङा स' बेखौ नायोबा जों दाना एनालाइज खालामसै 15 जुदि 15 आगस्टखौ लास्ट डेट होदोंबा एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ थारैनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ आसामाव नांथारगौबा जोङो दानो हमना लानो हाबाय जे फिजिकल टेस्टआ 15 आगस्टनि उनाव जानायनि चान्सआ दङ बेनो जाबाय नोंथांमोननि फिजिकल टेस्ट अके फिजिकल टेस्टआ 15 आगस्टनि उनाव जानायनि चान्सआ दङ जुदि जुलाइआव जायाबा जुदि जुलाइआव नोंथांमोना 30 डेज लाबायना अब्लाथाय रिलिखौ जों कन्डाक्ट खालामनो हायो मास मोनसेयाव जों रिलि कन्डाक्ट खालामनायखौ नुनो मोनो आसाम पुलिसखौ नाथाय मोनसे बाथ्रा जुदि बोथोरखौ नायोबा गोबां माने अखा दङ अके गोबां अखा दङ अब्ला दा बोरै फिजिकल टेस्ट लागोन बेखौबो गोबां केन्डिडेट्सफोरा बुंगासिनो दङ स' बेबो नंगौ फिजिकल टेस्टआ अखायाव एसेबां माने इजि नङा प्लास दा हमना ला जुलाइआव जोङो जामारगोन बा फिजिकल टेस्टखौहाय अब्ला दायो जुननि हमना ला 19 अके 19 जुन होमबा नैबे 25 तारिखनि सिगां एडमिटआ होनांगोन जुदि होआबा जुलाइआव जानाय नङा जुदि जुलाइआव जायोबा 25 तारिखनि सिगां बिथांमोना एडमिट रिलिज खालामनांगोन बेनो जाबाय नोंथांमोननि फिजिकल टेस्टनि थाखाय मानोना नैबे 15 आगस्टआव आरो गोबां खामानि थायो गोबां ग्राउन्डखौ नांगौ जायो पेरेडनि थाखाय नांगौ जायो बेखायनो जुलाइआव कमप्लिट खालामनांगोन जुदि जुलाइआव जायाबा डाइरेक्ट बे जाबाय लास्ट विक आगस्टनिफ्राय सेप्टेम्बराव जागोन अके सेप्टेम्बराव फिजिकल टेस्टआ जागोन स' बिनिफ्राय अक्ट'बरावबो जाया स' अक्ट'बराव जाया बिनिफ्राय नैबे नभेम्बरावबो जाया मानो जाया बेनो जाबाय पन्चायत इलेक्सन दङ बेनिखायनो नैबे अक्ट'बरावहाय MCC नांगोन अके MCC माने मडेल कड अफ कन्डाक्ट होनना बुंनाय जायो आरो बेखौहाय इलेक्सन कमिसननिफ्राय फोनांनाय जागोन रुल्स दङ बेखौ नांबाथाय जेबो इन्टारभिउ एग्जाम कन्डाक्ट खालामनो मोना राइट्स गैया अब्ला नोंथांमोना अक्ट'बराव जाखाला बेनिफ्राय नभेम्बराव पन्चायत इलेक्सन दं नालाय बेयावबो जाहैनाय नङा आरो जाहैगोन हमना ला डिसेम्बर बेनिफ्राय जानुवारि बेनिफ्राय फेब्रुवारि 2025 बेयाव चान्सआ दङ जुदि अक्ट'बराव नोंथांमोना बेफोरबायदि माखासे आपडेटखौ मोनाबा आरो दा बेखायनो जोंहा चान्सआ बेनो जुदि जुलाइआव जायाबा हमना ला आगस्टनि 2nd सप्तानिफ्राय अके आगस्टनि लास्ट विकनिफ्राय बेनिफ्राय सेप्टेम्बराव बेयाव फिजिकल टेस्टआ 100% जानायनि चान्सखौ नुहुरदों दा बेनोमोन आरो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ लानानै बेयाव एनालाइज खालामबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो माब्ला जाथावगौ बादि मोनदों